हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडियोआव बे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोननो दासिमनि इम्पर्टेन्ट निउस होगोन ओंखायनो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां भिडियोखौ जोबजासिम नायब्ला नोंथांमोना मिन्थिजोबनो हागोन ओंखायनो भिडियोखौ जोबजासिम नायलां दिनै 6 जानुवारि दिनैनि गिबि निउसआनो जाहैबाय गिबि सेथि निउसआनो जाहैबाय आसामनि हिमा दासआ टकिअ अलिम्पिकनि थाखाय सायख'जाबाय हिमा दासआ नगाव जिल्लानि आरो बे टकिअ अलिम्पिकआ जागोन जापानाव साननानै नाय आरोना आसामनि आइजोआ जापानाव अलिम्पिकनि थाखाय सायख'जादों बेसेबां गोग्गानायनि बाथ्रा आरो बियो जागोन 23 जुलाइनिफ्राय रानिं खारनाय 400 मिटार रानिं खारनाय आरोना 400 मिटार खारनाय बेनि थाखाय बिथाङा अलिम्पिकनि थाखाय सायख'जादों खारनायाव बिथाङा माने जोंनि इन्डियानि फार्स्ट रेकर्डआव दं बेखायनो बिथाङा सायख'जादों टकिअ अलिम्पिकनि थाखाय जापानाव जागोन बे टकिअ अलिम्पिकआ नम्बर 2 आव दं बिग ब्रेकिं निउस आरोना जोबोद गाज्रि निउस जोंनि राज्यो सभानि बारग' एमपि बिस्वजित दैमारिनि फिसाज्लाया गोमानानै दं बिथाङा क'क्राझार एकाडेमियाव फरायोमोन एकाडेमि स्कुलाव फरायोमोन बेनिफ्रायनो बिथाङा गोमादों होनना बुंदों गाव हारसिंनो बिजाबा थांदों ना सोरबा बेखौ किडनेप खालामदों बेखौ हमनो हायाखै दाबो मोनाखै आरोना बारग' राज्यो सभा बिस्वजित दैमारिनि फिसाज्लाखौ दाबो मोनाखै बेखौ माने इनकुवारि खालामगासिनो दं आरोना सोर लांदों सोर बबाव थांदों बेखौ नागिरगासिनो दं बेयो जोबोद गाज्रि खौरां आरोना नम्बर 3 आव दं साख्रि मावग्राफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां साख्रि मावग्राफोरनि बेथना बांगोन 4% दरमाहाया सेलारिया बांगोन बिथांमोननि बेथना 4% बांगोन बिथांमोननि सेलारिया 4% बांगोन जोबोद मोजां खौरां बियो 2021 आव बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां जाय बिथांमोना साख्रि मावदों बिथांमोननि सेलारिया बांगोन 4% बिथांमोननि दरमाहाया बांगोन 4% जोबोद मोजां खौरां बे 2021 आव साख्रि मावग्राफोरनिफ्राय आरो बे दरमाहाखौ बिथांमोना मोननो हागोन जुलाइ दाननिफ्राय बिथांमोना बे दरमाहाखौ 4% बांसिन मोननो हागोन आरोना गोदो जेसे दंमोन बेनिख्रुइबो 4% दरमाहा मोननो हागोन स' साख्रि मावग्राफोरनि थाखाय जोबोद मोजां निउस होननानै बुंजायो बियो नम्बर 4 दासिमबो इंलेन्डआव लकडाउन दङ दाखालिनिफ्राय होबाय लकडाउनखौ इंलेन्डआव आरो बे लकडाउना थाहैगोन फेब्रुवारि दान गेजेरसिमहालागै थागोन फेब्रुवारिनि दान 15 तारिखसिम सुहालागै थानो हागौ होननानै बुंदों आरोना आरो बुंदों इंलेन्डआव खामानि गैयालासेनो बायजोआव ओंखारनो नाङा होननानै स' साननानै नाय आरोना इंलेन्डआव दासिमबो लकडाउन दं माबोरै जागोन आरो बे जायगानि सुबुंफोरा माबादि थासारियाव दङ बिसोरसो मिथिसिगौ स' लोगोफोर दिनैनि थाखाय भिडियोआ बेसेनोमोन जे नोंथांमोना भिडियोखौ मोजां नांबाय अन्नानै लाइक खालामना हो आं जेरैबायदि स्क्रिनाव खालामदों लाइक खालाम आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ थुनानै अलाव सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय अके लोगोफोर बाय बाय